गाइस नोंथांमोना गोबां स्पर्ट्सफोर बादायलायनाय एबा माखासे रेसफोर बादायलायनायावहाय नोंथांमोना गोबां मानसिफोरखौ देरहानायनि खोनाबाय जानो हागौ। नाथाय गाइस नोंथांमोना सासे गोथै मानसिनि जि रेस देरहानाय नोंथांमोना बेखौहाय खोनाफेरबाय नामा? नोंथांमोना साननो हागौ बियो माबोरै जाथावना? सासे थैखानाय मानसिया माबोरै बियो रेसखौ देरहानो हागौ? नाथाय 1923 मायथाइयावहाय बेबायदिनो गरायनि रेस जादोंमोन। बेबायदिनो बे गरायनि रेसआवहाय बे गरायनि सायाव थानानै रेस गेलेबाय थानाय समावनो बियो हार्ट एटेक जायो। बे समावनो बियो थैनानै थाङो। नाथाय बे जाय गरायाव गाखोदोंमोन बे गराया थाद'आखै। बे गराया खारबाय थादों। बेयो खारै खारैनो जि लाइनखौ क्रस खालामनांगौ बे क्रसखौहाय बयनिख्रुइ सिगांसिन बियो क्रस खालामहैदों। बेबायदिनो सासे थैखानाय मानसिया रेसखौहाय देरहानो हादों। बेनि मुङानो जाहैबाय फ्रेंक हेयस। गाइस बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ नायनो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।